BPF नि मानसि दिनैबो जोंनियाव गोबां जइन जादों गसाइगाव जादों गोबां जायगायाव जादों जों बेफोरखौ हाइलाइट खालामाखै लासैनो खालामगोन जोङो आरो गोबां माने BPF नि ब्लक कमिटिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि लाइन जानानै दङ बिथांमोना जोंनि पार्टियाव हाबगोन माने बे गारियाव सानै साथाम फैदों बे गारियाव फैनानै माखासे मानसिफ्रा जइन जादों जोंनो बयबो खबर होबाय थादों दा बे जइन जानाया साफा सानै मानसि थांलाय फैलाया जाबाय थायो बिग गिदिर खोथा नङा बड'लेण्ड ओनसोलाव गोबां बोसोरनि उनाव सान्थिया दिनै फैदों जे बोसोरथाम कन्टिनिउ सान्थिखौ मोनदों जोंनि सानसुमै मेलेमजिबि बयबो गोजोननायखौ जोंनो फोरमायदों आरो बिथांमोना बुंदों बे सान्थिखौ अराय सम हमथाना लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ बिनि थाखायनो दिनै मोनसे गोजोननि सेलिब्रेसन बेयाव लाखिदों आरो बेजों लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि भारतनि हम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो जोङो धन्यबाद होनाय बे हाबाफारिखौ लादों माने बे गारियाव सानै साथाम फैदों बे गारियाव फैनानै माखासे मानसिफ्रा जइन जादों जोंनो बयबो खबर होबाय थादों दा बे जइन जानाया साफा सानै मानसि थांलाय फैलाया जाबाय थायो बिग गिदिर खोथा नङा दिनै जोंनियाव BPF नि मानसि दिनैबो जोंनियाव गोबां जइन जादों गसाइगाव जादों गोबां जायगायाव जादों जों बेफोरखौ हाइलाइट खालामाखै लासैनो खालामगोन जोङो आरो गोबां माने BPF नि ब्लक कमिटिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि लाइन जानानै दङ बिथांमोना जोंनि पार्टियाव हाबगोन खालि जोंनि पार्टिनि मानसिफ्रा माखासेया बेखौ जइन होथ'नाङा होननायखाय स्ल' खालामबाय थादों नङाबा गोबां जायगायाव BPF आ निल जागोन बेयो जोंनि पार्टियाव जइन जाजोबगोन जि खालि 5,000 जइन खालामो इ खालि सोंबानो जाबाय जे जिथियालागै जाया अबा खालि बुंनो नाङा जि खालि 5,000 जागोन अ खालि सोंबानो जाबाय सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव